जोंहा नै दायो रुमखौ एसे मेकओभार खालामनो नागिरदों आरोना मेकओभार माने मा एसे आलदा आलदा खालामनोसै आरोना सासेया बिसनाखौ ओरैजाय लांना लायसिगोन आरोना दायो नै बेहाय बेनिफ्राय बिसनाखौ बोखानोसै मानो होनबा बिसोर बिसनायाव गाखोलाय ओंखारलाय खालामनानैहाय बैहाय दांबाय थायो ओमफ्रायो गोलैयोबो बिसोरो ओंखायनो जोङो गिनानैहाय दायो बे रुमनिफ्रायनो बिसनाखौ बोखारनो नागिरबाय आरो ओमफ्रायो नै फुरा नै बेखौ ओरैजाय लाबोजोब्बाय ओमफ्राय ओरैजाय बे फिसा रुमावहाय सासेया हारसिङै थानोसै जाहैदों ओमफ्राय बेखौ बोख्लायनानैहाय होथेनानै लानोसैनो दायो बेखौनो खालामनो नागिरबाय ओमफ्राय गथ'फोरा दायो जोंना हाखा दावरा जागासिनो माने गोदान गोदान जिनिसखौ माबा नालाय अह ह बिसनाखौ माबार बोखारनांसिगोनसो जोंनि रुम मेकओभारा जोब्बाय ओमफ्राय आं नोंथांमोननो देखायनोसै बबेथिं मा मा दोनदों मोजाङै खननाय मानायफोराथ' जायाखै बाट स्टिल आं देखायनोसै नोंथांमोननो नै बे जाहैबाय जोंनि बेड जेराव रिधिमा तानिशा आं बिबै बिमादै थागोन बेहायनो ओमफ्राय नै बिसिनि हैजांगाया गेजेरावहाय मा बेयाव मैला जानाङा दे नै जानानैहाय बेहायनो फैयो ओंखायनो जायोब्ला आङो बे रुमखौ बन्द' खालामनानै दोनगोन नङाब्ला सिबनाय मानायफ्राव उसुबिदा जागोन नालाय ओमफ्राय नेक्स्ट जाहैबाय नै बे रुमा मालाय प्राइभेट रुम जाहैबाय ओरैजाय ओरै खेवनानैनो नुगोन नै बेड दङ ओमफ्राय ओरैजाय गावनि वर्क स्पेस ओरैजाय बियो एडिट खालामगोन मागोन ओमफ्राय गथ'फ्रा नै ओरैजाय थांबा दिगदार जाहैलायबाय आरो बेनो बेयो बेनि रुम जाहैबाय सिरि सिरि मालाय थाफैबाय थासिगोन ओमफ्राय बेखौ जोङो बिथिंजाय लाखिबाय ओमफ्राय नै बेखौ आङो उल्थायनानै दोनबाय जाहाथे गथ'फ्रा माने दिहुनबाय थानो हाया आरोना बिराद मैला खालामो बिसोरो ओमफ्राय नोङो मा जादों पुरि मादै बानायनाय पुरि नोंबो जादों वाव टेस्टि ना मादै बानायनाया टेस्टि ओमफ्राय ओरैजाय जोङो गासैबो जिनिसखौनो दोनजोब्बाय जोंनि बेग बे फांखाया मालाय गथ'फोरनोसो होदों बिबैया गंफा होदों ओमफ्राय नै जोंना तानिशाया मैया हरनिफ्राय लोमजादों दायो नै बाम जानानैनो उन्दुबाय आङो एगजाम हैनो थाखाय रेडि जाबायमोन आरोना दायो नै लोमजानायखाय आङो माबे फार्मासियाव लांग्रोनो ना मानो जाबाय आरोना समाबो जाबाय जोंना एगजामनि दायो नायनोसै मा खालामनाय जायो बेखौ बिसनायाव दोननो हायोब्ला दोननानै थांसै ओमफ्राय एगजाम जोबखांनानै फैनानै बेखौ फार्मासियाव लांसै आरो नङाब्ला हाखु दाखु जायोना गुदुंथार आरोना मानसिना बिरादनो लोमजाफेराखैमोन बियो बिदि लास्ट टाइम प्रिथिनिया लोमजादोंमोन बेवहाय एसे जाहांनो नागिरदोंमोन खिन्थु जानो हास्लाबासै आरोना बियो एबार नै तानिशाया लोमजालायबाय लोमजाब्ला गथ'फोरखौ आङो सुखुथारा नायनो आरो समायाबो बिसोरखौ दलद बिदि बाम जानानै थाबाय थानो दाबायदियाव गेलेनाय खारनाय बारनायनि सम नालाय ओंखायनो गथ'फोरखौ दलद जिरायना थानायखौ नायनो मोजां मोना आरोना आङो ओमफ्राय समायनाय मोनथ्राखै आं तानिशाखौ बिदि दलद थानायखौ आरो बोथोरबो सोलायहांदोंना अखा हानाय मानाय ओमफ्राय बिसोरो गस्ला गानालासिनो थाबाय थानो नागिरो मानिया गानहोनो नागिरबा गाबो मुलिखौबा जागोन ना जाया बेबो मोनसे गिदिर खोथा देरनायजों माजों मिन्थिजोबो ना गासिबो खोथाखौ दायो नै बिसनायाव आरामसे दोनसै आं दसे थानानैहाय बामनो हायाब्लाबो बामनांबाय आरोना आङो सिं सायो मानोबा दा मोजां हामजोबैखाय खोमा नै गथ'आ एसेबो सान्थि गैया आरोना गुजुदोंबो एसे स्टार्ट जाहांदों आरो गुजुनाया मामा मानो बुना लादों मामा लोमजाजानो बायो आं ओंखायनो गथ'फोरखौ जानो अन्थाव बाथाव मोनो बुजिनोबो हाया मा बुंगोन मा थागोन जायलायलाङो दायो जोङो अबाव हाबनो नै जेबोखौनो डिसाइड खालामासै जोङो अबेहाय हाबनो नायलांनांसिगोनसो फारि फारि नायलांसै जोङो फारि फारिनो अबेहाय हाबनाय जायो बिथिंजायबो दङ मेरला बिथिंजायबोथ' दङ एपल'बोथ' दङ बेहाय खिन्थु बेहाय फैयानदां ना फैयाना ओरैजाय दङ ना मोनसे जोङो जाग्रा अर्डार होबाय लेखायनि र' मा जाग्रा अर्डार होदों आयु उखिलायनाय मोनबाय जोङो ओमफ्राय जाखांनानैनो सम जाबावसिगोनसो जोंहा थांनो 17 मिनिट्स र' मा अर्डार होदों नोंथांमोननो देखायनोसै वाव चाइनानिफ्राय होदों जोङो मोननै होदों नै चिकेन हाक्का नुडल्स रेगुलार बेयो जाहैबाय बाय वान गेट वान आरोना ओमफ्राय मोनसेया हानि चिलि बेबि कर्न आरोना आरो 11 मिनिट्सआव सफैसिगोन बियो तानिशा
मामा मोजां मोनबाय इसे मोजां मोनबायना इसे ओमफ्राय निजोमा नै लाल साहा फुदुंगासिनो दङ जाग्राबो सफैनोसै दे जोंना दे हटेलाव दङ नै हटेलाव जों नेगासिनो दङ ओरैजाय फैनै कास्टमारफ्रा नेगासिनो दहाय जोङो बे मुलिखौ दौदोंमोन आरोना बे आंनि लोगोनि फिसाजोनि मुलि बियो बेखौ जोङो दौबाय बेखौ दौनायनि उनावहायनो एसे गुसु मोनबाय आरोना दायो नै डक्टरनाव थांबा मा देखायनोसो जाबाय मानो होनबा दा एसे हामबाय नालाय स्टिल जोङो थांगोन होननानै सानदों दासिमहालागै दाहाय मोनासिमहालागै मा जायो जों मोनथिला जुदि थांनाय जायाबा जों बे मुलिखौनो दौनोसै आरोना बायनानै ओमफ्राय बेखौ हैनायानो जायाखै आङो दसे थानानै बे जाखांनायनि उनावनो हैनानै फैनोसै बिसोरनो ओमफ्राय बिसोरनाबो गथ'आ माने मैया लोमजादोंमोन आरोना बे लोमजानायावहाय बिसोरो मैया दौवासै दिनै फुङाव दौनानै गालांदोंमोन आरोना ओमफ्राय दायो गुसु मोजां जानानै दङ गथ'आ आइ हप जोंनाबो थाब हामथों मानो होनबा आंहा एगजाम दङ गाबोन आरो बेनि उनावहाय माखासे प्रजेक्टबो बानायनो दङ गाबोनहाय प्रजेक्टनि आउटलाइनखौ जोङो मेमनो देखायहैनांगौ ओंखायनो लोमजायाबा हामगौ आरोना बेनि उनावहाय जोंना साननैसो बन्द दङ बेनि उनावहाय लास्ट एग्जाम दङ 7आवहाय थिउरिनि एग्जाम आरोना बेनि थाखायबो फरायथारनांगोन थिउरिखौ एसेबो रोङा जोङो माने फरायनाय जायाखै नट्सबो बानायनाय गैया ओंखायनो नट्सखौ एसे हाखु दाखु बानायनांगोन आरोना गेलेनायावनो खानायखौ खाखुमानानै होगासिनो बिबाया नङाबा हाया बिसोरजों ओमफ्राय जैसे गेलेबाय जैसे गेलेबाय मामा फोथायनायनि जैसे गेलेबाय तानिशा हामबाय ने हामबाय थांला होमबा डक्टरनाव मामा थांला ने मुलिल' लाना फैनोसै नामा बेखौ रुस्तामनि मुलिखौल' लाना फैनोसै नामा 5टासिम नेनोसै ना औ नै जोंना लाला लोंदो बेखौनो ओमफ्राय रेड लेभेल जिरायनो थिनाखै नारगोन बेहा जिरायनो होआ मा जादों टेस्टि इसे नै बाज्ल'नानै बिमादै बिबैनि खामानिखौ बारा खालामनानै होबाय नै Taneesha मा जानो मामा Taneesha मा Taneesha बिलाय Taneesha फिसाजोनि नामखौनो Taneesha सो होनबाय Taneesha आं सुरगोनानै मामिया नोंखौ Taneesha होनदों नोंनि नामा Taneesha टेस्टि मामा खननानै जानाङा जानायसो जोङो Taneesha मा जानो आयौ मा जानो हाथायबो ओंखारहां जादों नालाय ओंखायनोबो लोमजादों जानो हागौ बेनोथ' मा देखायहैनो बे मुलिखौनो लाबोनानै लानोसै नामा साहाया लोंसै बयबो लोंखांबाय आंहाल'सो दङ माने जों दिनैबो साहा लोंगोन लोंदों गाबोनबो लोंगोन समफोरबो लोंगोन जों बिदिनो साहा लोंबाय थागोन अर्डारा सफैबायानो नै फन फैनोसै नै अर्डारा सफैबायानो अर्डारा ना सेकेन्ड फ्ल'राव फैलाय होमबा औ दे बर'सो अर्डार होफैग्राया थेंक इउ मामाथ' नै जानोसै फै नै वाव नै बेबी कॉर्न हानी चिल्ली बेबी कॉर्न होद माथो एम्फौ बायदिब्रा बेबी कॉर्न नालाय जुखाम गोरलै औ रानग्रोनि आं खैथा गोरलै नुनायावथ' गोथावथार माथो मोदोमनायाबो गोथाव मोदोमदों दे मोनथाम टेस्टियानो बांद्राय माने थाव गैया आरोना थाव गैया बांद्राय अइलि नङा जाले देरथारथोंल' सिरि थानांगौ दावरावल' खालामनाङा मालाबाल' मोनजायो बिदि जांक फुड बिदि जाबाय थानो हायाना दायो जोङो थांसै गथ'खौ लांला आरोना मुलिल' लानानै फैनोसै ओमफ्राय नै उनावहाय पेसेन्जार मोनबाय 10 थाखा 40 थाखा मोनगोन दा फैनायावबो बोरैबा थाइसेनि पेसेन्जार दा फैनायावबो बोरैबाफोर मोनफ्लांबायोबा 10 थाखा मोनबावगोन सासेयावहाय माने टटेल 80 रुपिस पेट्रलनि भारा मोनखाजोबसिगोन आरोना बिसोरो बुधबार बाजाराव थांगोन माबा माबि जानो बायनो ओमफ्राय जोंहा मुलि लायनो
बेहायनो हाबनोसै आङो मोनबाय जोङो जिनिसखौ ओमफ्राय काप सिरापबो मोनसे लांखाबाय बायसेन्सनि थाखाय एसे गुजुखादोंमोन नालाय ओंखायनो जोङो लाबाय लामा ससेयावहाय मोनसे जिनिस लाबावनांगौ दङ बे निजोमनि गस्ला माने सुहोदोंमोन सुख्रेबहोदोंमोन आरोना बेखौनो लानानै थांसै फुङाव लाङासै नों बाइकखौ नङा माने आंना एकथायाव जोबदों नालाय एगजामा एकथायाव बिसोर ओंखाम जानो थाङोना ओंखायनो मोनलाङासै दाख्लैबो माने एकथायावहाय आं थांसै मोनाबिलियाव फैदो बिदि होनदोंमोन आरो ओमफ्राय मोनाबिलियावहाय जोङो ओंखारबोआसै नालाय ओंखायनो मोनासै दिनै लांसै बेहाय एक्चुअलि गारियाव मा मोनामगासिनो एक्चुअलि मा मोनामगासिनोथाय गारियाव गारिया बिराद मोनामबाय थादों मा दंमारोथाय माबा गोथै मोनामदों ना बेनोथ' दाख्लै अखा हानायनिफ्रायनो बिदि मोनामदों बेयाव मिथिंनायनि बे कारपेट सिनायानो रानाखैना मोजाङै बेनो बेखौ सान्दुङाव सुफिननानै आरो फोरानफिननांगोन मालाय खालामदो बिदि दालाय बहा सान्दुङानो बेनोथ' फुदो होमबालाय नै बिमादैया गस्ला गोदान ट्राइ खालामनायखौ जा नायगासिनोमोन सानैबो मोजांसो मोनबावबाय दानाबा मावसो औ इस मैया मोनायावहाय ओंखाम जाखांनायनि उनावहाय आङो ब्लगखौ बानायफिननाय जायासै मानो होनब्ला समाबो बांद्राय गैलामोन लेखा फरायनो थाखाय दिनैनि एग्जामनि थाखाय आरो प्रजेक्ट बानायनो गोनां दंमोन ओंखायनो आङो ओंखाम जाखांनाय लोगो लोगो दसे सम फरायबाय गथ'फ्रा उन्दुबायमोन नालाय गोजौआव थांनोनो बेरायनो थांनो मोजां मोनबाय मामा मोजां मोनबाय काके मोजां मोनबाय गस्लायाथ' नै मा नांला जोबखो आयौ गोजौआव लांसै गोजौआव लांबाबो सिरियाव गाखोलाय बिराद खस्थ' खालामबाय बिमादै बिबैमोनखौ बाट उपाय गैला दसे समनि थाखाय बाय जाबावबाय दादा जाबावबाय आयौ खुसिथार दादा इस दादा नै बे लोमजाग्राया दहाय गावनो जा दुगैनो होनबायनोब्रा बिफाखौ ना उन्दुखांना सिखारनानै नामा उन्दुना सिखारनानैहाय बिफाखौ ओरै देखायबाय नों गावखौ माने मोनामसुदों आरो ना मैयाथ' थुखैयाखैमोन जोङो ओमफ्राय मोनामनाय मोनबाय खोमा ओमफ्राय बुंबायनो हाप्पा होनबाय जाहैदों दाबो हाप्पानो ना सानफ्रोमबो थुखैयो नालाय ओंखायनो बिसोरो सानसे थुखैयाबा मारैबा मोनो आरोना बल गेलेदों बल दे गेले दे बिराद गेलेखाथार ओमफ्राय उन्दुलांखानायनि गथ'फोरानो गेलेनाया जानला मोनलाखासो नै बेहाय गाखोनानै गेलेदोंमोन दा ओमफ्राय केमेरा नुनानैहाय ओंखारबावबाय बेखौ दिहुननांगौनो होदोलै सिरियल' थाथोंसै दे गेले बेखौनो गेले सासेनो बेखौ दिहुनना हो दंखायोना मावग्रा दंखायो नों आंहा मावगोन जेबो टेनसन गैया बख' मादै बख' जेबो गेलेग्रा दाहोसै आरो बिसोरनो बायनानैहाय बेफोरनो जासिगोन थोरसि लथायानो जासिगोन ओमफ्राय नै बेफोरनो गेलेनाया नारनो हाला बेखौनो निजोम दा बिसोर बिदि गेलेनायावनो बेखौ सिरि थिखांनानै दोनदोंसो गाननो बे आंनिसो दा आङो दसे रेस्ट लानोसै ब्लगखौ आङो बांद्राय गोलाव खालामबाय थाला नोंथांमोनखौ लोगो मोनफिनलायगोन नेक्स्ट ब्लगावहाय दिनैनि थाखाय एसेनोसै गोजोन्थों बाय